नै बिमा दा फार्स्ट एन्टनिया जोंनाव आलासि जानो फैनो नागिरदों बे दाउखौ मासे सिथारसै नामा मा सामफ्रामबो आलासि सिथारां दाउआनो मासेल'सै आंहा जोलैसो दोननो नागिरदों आंहा नै माथो सौजो फारसेलाय औ नोंथां सफैबाय नै दे नोंथां जेमासि मोजाङै सफैबाय ना औ मोजां ना औ दे नै एसे गाज्रि फुगारदोंमोनलां थ'दो फार्स्ट न' सिङाव औ थ' सिङाव फैदो बारा फुजिबाय थायाहां गोथाव होनानै आलासिफोराखौहाय आच्छा ओमफ्राय खामानिफ्रा मारै सोलिनानै दं सोलिदों एसे दासान्दि मोजाङै सोलिदों लाल साहासो जाबायहाय लोंदो साहा गोजासो जाबायलै फार्स्टआव लोंदो जेबो नङा जायो लाल साहाबाबो जेबो नङा ओमफ्राय खामानिफ्रा मारै सोलिगासिनो जाजोबाखै हनै दासो मिस्ट्रिफ्रा मावगासिनो दङ दे मोजां हाब फार्स्टआव मा खालायबावनो आंना बिसिया गिर्जायावनो थिग मथ' थांला माबा रबिबारबासो सिलुन लानानैसो सिसुनो ओंखारो माबा रबिबारावसो दखानाव थांनो दुहुम जायो बिराद सिन्था जाबाय आङो मा खालायबावनांगौथाय बिदिनोलै नोंथां जोंनि गोबां खृष्टान न'खरफ्रावबो बेबायदिनो थायो सोरबा रबिबारबासो हाथायाव बेरायहैयो सोरबा खामानियाव बेस्थ' जानानै थायो पास्टरा एसे अननानैहाय प्रार्थना लाफादो जाहाथे आंनि बिसिखौबो एसे गिर्जायाव जाहाथे बेबो थांनो हायो इसोरा बिनि जिउआवहाय रायज्लायो जुदि आंनि बिसिया गिर्जायाव थाङाब्ला माब्रैहाय बासायजागोन नोंथाङा सिन्था खालामनाङा नोंथाङा जुदि फोथायनाय दङब्ला इसोरानो बे गासैबो समस्याफोरखौ समाधान खालामगोन जोंबो प्रार्थनायाव थाबाय थागोन नोंथाङाबो प्रार्थनायाव थाबाय थादो अब्लानो निस्सय इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन एसे प्रार्थनायाव लादो नामा पास्टर आब' मानसियानो न'आव दंना गैयाथाय माबि आंनो थाव नांगौमोनहाय थावानो जोबमा होलायबाय आंनो सेरगासे हरदो ए थावानो आंहा दहाय फुङाव सेरगासेल' जादों दहायनो जोबदों गैला दा हरनो हानाय नंला आङो नोंनावलाय मा मोननोसै लांफैबाबो मोनखाया आंहानो आलासि दुमसि फैनायानो जोबला आरो बिहा खालि थाव नै दिनैनिफ्राय बेबायदि आलासि दालाबोबाय था दिलिक आं बेबायदि गरमाव थोरसि मानजिबाय थानो हाया आलासि फैबाथाय मानो सय बिदि खालायो नोङो मा खलसय जादों बेयो आलासिया बिदि फैबाय थानांगौ नामा गरमाव मानो फैया आलासिलाय आलासिखौ फैयागोन ना नै नोङो खोथासै नाब्रा मोनसनबाय आंबो आसलन जादों मा जाबावनांगौ जोंहाय गैला बायग्लिजोब्बाय